kaisa jenis norok engkepe agi nugia pono engkepe norok nokana je kebo sini IPF ni leader gobe kok sanani thangkai মহারাজ ni বিরুদ্ধে কর সাও হনে ওয়াসুদু আপনি বলিনো মহারাজ না কাকাই সিনিয়া আগিবান বারেবার সাই থাকা नों राजनीति रहा खापनसिरे नों टिपासरनि महाराजनि दंसिरे जाते गोजा गुफुर गोख्रां गलापि जतन ननो महाराजनि बरंगो नन्न मिलियाको खलायफाय फुरबायनि जाते नों दंसिरे बियां बियां कैसे ताबखाय राजनीति कैसा फुलुंसा कैसा गान को लोहा गरम मोटा तांदे याकु बनाइसे हेले और राजनीति इंगे लोहा गरम अमनो बारबार बनो साता ता तांगे याकु बनाइसे हिंगा ताबु याकु बुसिनाय नबले सिनि IPF किलो जे महाराजनीति कुबैको साफ्रो आपरोदे दुखु रंगलाय बरति क्लासा सै मुसु वा तो जात्रा जाफिनै कमेन्ट खायले जों महाराष्ट्रआव हिनमानिया महाराष्ट्र फेंलायमानिया महाराष्ट्रया आइडियोलॉजी महाराष्ट्रया थियोरी आपनो ससुकुरियो आपनो ससन सेलेरो आपनो ससन हिरो आपनो बदलो बिनिया आइडियोलॉजी ने अगेंस्ट को समान थाकरी महाराष्ट्र से महाराष्ट्र खायसा तुसो को समान नागो आपनो बदलो महाराष्ट्र साराम सुनो महाराज you are not always right sometimes Mintu Jalona is right ani ko konon khade oh jonagoni bage nang tani bage na bata de nang sob somoy correct ni maya nang sob somoy sotik ni maya waisa Mintu Jalona Boloram Jalona NC Jalona mera Jalona songo kubuy mano sawi mano abone bage no sini ko bo waisa khade ni bono saw biang ko khnayo राजनीति हाय बाखलाय पारे आबो बियां गुबे हिदानि दङो एनडीसी दङबा ओ इलेक्शन दङो एनडीसी नि बागै सुनले बिनि बने महाराष्ट्र चिफ मिनिस्टार नि साइसे साकाबो बियां एनडीसी रो पासे कन्फाइटाबो न सिनि मुखाङो समाज गलायबे आबो खाय बिनि जेति प्रमोद हाव थांनाय महाराष्ट्र बुंनो फाले बुसालायो उसका नाम यूट्यूब नुका खरस बरफ नेतानो आं बुंगाय सालिया थांगे लगन थांसाय सायो ताहा ताकलायखि जों महाराष्ट्र भोट मारिनाय गौ नै रामचंद्र गांधी कन्स्टिट्युएन्सि महाराष्ट्र भोट मारिनायखौ जेफ्रो निर्वाचन रिटार्निंग अफिसार नि होदेसन कागज मानका आरो महाराष्ट्र बुंमुसे आरो गाबरनि बुंमुसे न बायका जों महाराष्ट्र भोट दिनो खालायखौ बगरा आ महाराष्ट्र बुंनो फालै के खरस बासाय बोनस भोट दिनो खालायने आपने बगरा जों महाराष्ट्र प्रदानो हले भोट दिलायका 2019 नि लोकसभा इलेक्शन एंगो पछिल के ब्राकेट लान थाका सबो बुंसे भोट लासाय थाका आपने बगरा जाबो महाराष्ट्र बुंनो दा थाबसितो आ महाराष्ट्र बुजिसितो जे बिनि आनारस बागानो सिबु गोबां हाबाय थागा आसिबु जेफोरना महाराष्ट्र तालुकाव सदै खालामनांगौ आसिनि ससे बुजिथुदो बन बारे जों कक साना नायो गपुइतु खालाया बिसास खालायना नाया उसगालो मियानि सालो बायजाबारियाव प्रग्रामो बायजाबारियाव प्यान बर फाइनले तुमासिबानि 20 जना सिमनानि 50 जना हालाहाले आसामबारिनि 60 जना पुनायसा बावनि 30 जना आमदिके फाइ माता जमा उफायसे श्रीराम चंद्रआ ताकाय महाराष्ट्र कुसु हामजानाय बांखा माने आरो किनबा 28668 भोटा दङ आरो कारे 25000 भोटा आगो IPF किने दङ आरो कारे कोइतो थाया 600 जन 500 जन 1000 जन 2000 जन भोटा खालामबाय सिरि खनाय कनसापाना लरिया जों IPF किनो बीजेपी नो आखरबो हायनो हे एडिसनल सरकार खानाय ओ बुइदो बिनि गोबां बाजारनि हातिनि लरि
निर्वाचन जारावो इलेक्शन जारावो सागकेरे आंनो की पासरा मुथांनाय हामजानाय हिरै नंगो बुट प्रचार थाइबादाय फुंजुता कान्दी आबो गेबनो थगाय आबो काम निराले आदार जराले गोबांमा बरो टिप्रालेन साजाया टिप्रालेन नो मिनला खायो से अनिमे देवमा से अनंत देवमा टिप्रालेन मांगे हने मांगथाओ ताखे ग्रेटा टिप्रालेन नो कारेसे ग्रेटा टिप्रालेन से सबै तमिता टिप्रालेन मांगे हने खायो पा परि ग्रेटा टिप्रालेन से काखे मान जिरायखो आईएनपीटी जे बदल महरा सानसांगो कुनु दिनो टिप्रालेन लाया किंतु बुट बासा फुरगाय जों थांसांसा आरे निनि नाहा बुंबालो what is your ideology नों सारि नों टिप्रासो बुंथिखौ मोसानाय टिप्रासो मोसाना हां समाज मोसानाय मानिया जे आईपीएफ नि रकाबो टिप्राले नि बुसकांगो कामु कुनु कुनु आरो पार्लियामेंट लोकसभा बिल आबो केरासा आबो गेदि जेफुन नेक्स्ट इलेक्शन नेक्स्ट लोकसभा नि सेशन केना आपुन आ बिल पास होने मानो आबो से टिप्राले नि आसो समो जेता टिप्राले नि बोथान सरिका नमोला गनि कानि जेता टिप्राले सामने सावर सामने केन जेता टिप्राले नेरन टिप्रासना ओरे परे खायो तिनि हजार रामचंद्र सारा टिप्राओ जों आईपीएफ की बीजेपी साइ के इलेक्शन पास हो गोजान से टिप्रासना ओरे परे इंडिया ने हमनि से टिप्रासना बाक्सा टिप्रा बाक्सा आईपीएफ की बाक्सा बीजेपी ने काबो टुकड़ा खायो डिवाइडेड रूम पुलिस सब ठुका तो हिसाब फलायनादि गोबां नेताराव बर' नेताराव बिसासे टिप्रानि नेताराव सावो टिप्रालेन मानिया हले टिप्रालेन मानिया हले टिप्रालेन ग्रेट टिप्रालेन को भाइगो मानायबा आवरा बुजिना लायो टिप्रालेन नों मानिया हन सायखौसाय टिप्रालेन को भाइगो मानिनो नामा सामुसि खाजे टिप्रालेन को कारि ग्रेट टिप्रालेन से साने तो आवरा न जवाबन पाथो जाबायसि एकमात्र नोंनि दिन फाइतो 6 तारिखो फुं 7 तानि 4 7 जरा जे दिन निर्वाचन नि भोट दिनानै नोंनि अधिकारनि दिन थायो आ दिन एकमात्र आईपीएफ नि दामारियो भोट दिनै आईपीएफ नि बीजेपी नि जुटरा दिन नों बाय खायो जवाबनि दिबनो जे 10 तारिखो जे दिन रेजाल्ट होनो आ दिन जवाब माने परे टिप्रा मोथनि कायसा नेता डक्टर फैयो आ थांसारि मारि कमाय खालामनो आईपीएफ की बीजेपी न जय मानो बे आईपीएफ की टिप्रासना मोथांगारि बादे से टिप्राले टिप्राय फुवान होनै न'नो फिराबा पावलानो ससे सावनो डक्टरनो पाइथारि अबमानि कायसा रिक्वेस्ट नरो जखनि अधिकार तो भोट दिनानि आ भोट न रिजाबायदि 6 तारिखो आईपीएफ नि दामारिनो भोट दिने आईपीएफ की बीजेपी नि कैंडिडेट नो अप्लाई खालायो 10 तारिखो सुलायबासा बिजय मिसिनो मुसाफाय बिदि जखन हामबाय खुलुमबाय था आईपीएफ की बीजेपी एलायंस आइलखौ हामबाय